उदालगुरियाव दुखुनांथावै मासे हाग्रानि मैदेरा आदार नागिरना फैनानै गावनि जिउखौनो खोमानांदों। थांनाय साननैसो सिगां आसाम रायजोजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजि जाथायखौ खौरां बिजोंफोराव जों नुबोबाय थादों। नाथाय दिनै 8 बोसोर बैसोनि मासे मैदेरा आदार नागिरना गामियाव हाबफैनानै जिउ गोमानाया हाग्रानि जिब जुनार अनफावरिफोरनि गोसोआव दुखु मोनखांहोदों। थांनाय हरनि मोनाबिलि समाव उदालगुरि जिल्लानि ननाय रेन्जनि सिङाव थानाय 4 नं बुथियासां ओनसोलाव हाग्रानि माखासे मैदेर फालोआ भुटान हाग्रानिफ्राय गामियाव ओंखारबोनानै माइ आबाद फोथारफोरखौ खहा खालामलांनायजों लोगोसे जायगायावनो मासे मैदेरा थैनानै थालाङो। जाथाय जानाय खौरांखौ गामिनि सुबुंफोरा फुं समाव फोथाराव ओंखारलांनाय समावसो मिथि मोनदों होननानै फोरमायो। लोगोसे मैदेर थैनायनि खौरां मोननाय लोगो लोगो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैयो आरो हाग्रा बिफाननि मावसुमाफोराबो नुजाथि फैनानै थैनाय मैदेरनि देहाखौ जायगायावनो फबना गालाङो। बुथियासां 4 नम्बर लाइनाव दिनै हरनि गेजेराव मैदेर मासे थैनानै थादोंमोन। आसलथे बे हल जायगायानो बिसोरनि गांसो जाग्रा जायगामोन। दा बेयाव बागान बानायबाय, गामि बानायबाय, दा बिसोर थानो जायगा बेबायदि जाना थायो। दा बेनिखायनो गामिफ्रावनो सम सम मालाबा सानाव मालाबा हराव बिसोर थायो। बिदि गांसो जानायाव हयथ' बहाबाफोर माबाफोर जाफ्लांनो हागौ, बेनिखाय थैनानै थाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद खथि। बेखाय मैदेरा जोंनि प्रपार्टि, नेसनेल मोनसे प्रपार्टि। ओमफ्राय बेबायदि प्रपार्टि खहा जायोबा जोंहा अन्तत देश हिसाबैनो खहा जायो। इतिमध्य आं थिग डेड बडिखौ नुफैयाखिसै, खोनानानै लोगो लोगो फैदोंब्लाबो इतिमध्य आं सफैनाय समाव बेखौ फबबायमोन। दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनिफ्राय गम मोननाय मथेबा जास्ट बेखौ पस्टमर्टेम खालामनाय जादोंमोन। पस्टमर्टेम खालामनायाव पयजन जादों होननानै, पयजन मोनजानायनि थाखाय बिदि अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों होननानै सासपेक्ट खालामदों। मैदेरखौ बारा गिदिरबो नङा, हयथ' 5-6 बोसोरसो बैसोनिल'सो दंमोन। जियानो जाथों बे जोंनि थाखाय खहा जादों। बेनिखायनो आरो बेबायदि जाहाथे जाबावा, जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जायफ्रा अरायबो मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो बिथांमोनखौ खावलायदों अननानै जाहाथे जिब जुनार खहा जाजासे बेबायदि माबाफोरखौ जाहाथे होआ। मानोना जिब जुनार थांनानै थानाय बायदिसो मानसियाबो थांनानै थागोन, मिथिंगानि बेलेन्ससो थागोन। बेनिखायनो जों बे गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानै बेबायदि मैदेरानो जा बा गुबुन गुबुन जुनारफ्रानो जा खहा जाथावना बेबायदि जाहाथे खामानि मावनायखौ खावलायदों। दिनै सरकारा बा डिपार्टमेन्टआ रावखौबो दाय होनो थाङाखै। सोरनि थाखाय माबोरैहाय बिदि जाखो बेखौ बुंनो हायो। जास्ट ओरैनो हयथ' बे बागानफ्राव बा हाग्रा थैनायनि मेडिसिन हारि होनायखौ जाफ्लांनोबो थैनोबो हागौ, बा जिखुनु माबाबो जानो हागौ। सोरबा मानसिखौ बेबायदि दाय होनो थाङाखै बा दाय होनायनिबो जुक्ति गैया, खारन बिनि माबा नुवाखै। माथ्र' पस्टमर्टेमाव रिपर्टआ ओंखारो जे हयथ' पयजन मोनजाफ्लांनानै थैदों। जियानो जादों बे जोंनि थाखाय खहा जाबाय। जों रायजोफोरखौ एसे सांग्रां जानो खावलायनो, जाहाथे मानसियाबो खहा जाया, मैदेराबो खहा जाया, बा गुबुन जुनारफ्राबो खहा जाया। बेबायदि रोखोमै जों मिथिंगाजों, मिथिंगानि जिब जुनारफोरजों बोरैहाय गोरोबलायनानै थांना थानाय बे बाथ्राखौ साननानै जाहाथे जों सोलियो। बेखौ ओरैनो मैदेर आरो मानसिनि जि दाङाबाजि बेखौ बोस्रांनो सरकारनिफ्राय नाजादों, खिन्थु प्रेक्टिकेल मा राहाजों बोस्रांगोन बे राहाखौ दिहुननो हायाखै दाबो। जिहेथु जेरावहाय मैदेर फैबाय थायो बेवहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं। जेरावहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं बेहाय मैदेरबो थाग्रा जायगामोन। दा बेनिखायनो मानसिनिबो जायगा, मैदेरनिबो जायगा। दा बेनिखायनो बेखौ होबथालायनायनि माबायदि कारेक्ट लामा बेखौ दिहुननो हायाखै। खिन्थु जों बे ओनसोलाव मानसियाबो थांनानै थानांगोन, जुनाराबो थांनानै थानांगोन। बेखौनो जों बोरैहाय बेलेन्स लाखिनानै थांना थानाय बे बाथ्राखौसो साननांगोन। बेनिखायनो सरकारनिफ्राय मोनसे बेब'स्था खालामना होदों जे इन केस
न'फोर माबायोब्ला खहा जायोबा मैदेरा खहा खालामबा बेखौ सरकारनिफ्राय क्षतिपुरन होयो 90,000 करि होयो न' बायोब्ला न' गंसेयाव आरो मानसि खहा जायो मानसि बुथारबायोबा मानसि न'खरनो 4 लाख करि होनाय जायो सासे मानसियाव दा खिन्थु मैदेर थैयोबा सोरनो खहा होगोन बे मोनसे मा जाना दं मानसि थैयोबाथ' खहा मोनगोन खिन्थु मैदेर थैयोबा बिदि खहा माबानाय जा जुनारा खहा जायो बे लस जायो बेखि नेसनेल प्रपार्टि मोनसे लस जायो दा बिदिनो दाङाबाजिनि गेजेरजों बोरैहाय जों बेलेन्स लाखिनानै सोलिनो हायो बेखौसो सिन्था खालामलायनोसै खारन मैदेरखौ जों गावनोबो फोजोबनो हाया खारन जोंनो मैदेर नांगौ ओमफ्राय मानसिखौबो खहा जानायखौथ' जों लुगैया मानसियाबो थांनानै थानांगोन खिन्थु जों बोरैहाय बेलेन्स लाखिलायनानै मिथिंगानि माबाखौ मैदेरखौ प्रिजार्भेसन खालामनानै मानसियाबो थांना थानायनि बेब'स्था खालामनानै जों बेलेन्स लाखिना थांना थानाय बेखिनिखौसो आं लुगैयो आरो सरकारा बेखौनो नाजाबाय थादों दा खिन्थु प्रेक्टिकेल बेबायदि सलिउसन मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिखौ बोस्रांनायनि सलिउसनखौ दासिमहालागै बिदि कनक्रिट बिदि सलिउसन दिहुननो हायाखै आरो बेखौ सिन्था खालामबाय थादों आरो सलिउसन खालामनो हायैखायनो क्षतिपुरननि बेब'स्थाखौ लाखिनाय जादों এইটো জাষ্ট মই এইমাত্ৰ মানে ইনস্পেকশ্যন কৰি আহিলোঁ তাতে চাই চিতি আমি এইটোকে মানে ফাইনেল আমি ভাবিলোঁ যে বস্তুটো হয়তো ইয়াতে এটা হয়তো মাখানা আছিলে ইয়াৰ লগতে মানে হয়তো ঠেলাঠেলি কৰোঁতে হয়তো ক'ৰবাত ধাক্কা খাই পেলাই হয়তো এইটো কিবা তাতে ইণ্টাৰনেল ইনজুৰ হৈ পেলাই হয়তো এইটো ডেথ হৈছে আমি দেখিলোঁ এইটো হয়তো নেচাৰেলি ডেথ কাৰণ এইটো আমি অলপ মানে তাৰ যিটো সুৰ আছে এইবিলাক আমি উল্টা পুল্টা কৰি পেলাই আমি চাইছিলোঁ তাতে পুৰণা দাগো আছে ইলেক্ট্ৰিক শ্বক পোৱা তো এই হিচাপেতো এইটোটি বটাই মৰা নাই এইটো হয়তো এই মাজতে হয়তো ঠেলাঠেলি জাষ্ট এইটো কিবা হ'ব পাৰে তাৰ মাদাৰৰ লগত হয়তো বেলেগ এটা মাখানা এইটো কিবা মিটিঙৰ কাৰণে হয়তো কি আছিলে হয়তো তেনেকৈ মানে ইণ্টেনশ্যন আছিলে তো এই ক্ষেত্ৰত তেওঁ মানে মাৰ লগতে আছিল সেইকাৰণে ঠেলাঠেলি কৰোঁতে এইটো পতাই এই ঘটনাটো হৈছিল তো এতিয়া আমাৰ ৰেঞ্জ অফিচাৰ 2জন আছে প্লাছ আমাৰ বিট অফিচাৰ আছে ষ্টাফ আছে এতিয়া ডক্টৰ আহিব ডক্টৰ আহি পেলাই আমি পোষ্টমৰ্টম কৰিম পোষ্টমৰ্টমত কি ৰিজাল্ট হ'ব সেইটো পিছত জানিব আৰু সেইটো ইয়াত কোনো ইলেক্ট্ৰিক শ্বৰ্ট বা বিদ্যুৎ পৃষ্ঠ হৈ না তেনেকৈ হোৱা নাই মানুহৰ আক্ৰমণ তেনেকুৱাও নাই তেনেকুৱা নেচাৰেল ডেথ হ'ব পাৰে